बोहैथि नभेम्बर दाननि 17 खालाराव जोंनि क'क्राझार जायखौ जों गोजोननि सोहोर सिटि अफ पिस होननानै बुंदों गिबि खेबनि थाखाय भारत नाङारि मोनसे एनसिसिनि हाफ माराथन बेवहाय बादायलायनाय खुंनाय जादों। दासिम 1000निबो बांसिन सारा भारतनिफ्राय एनसिसि केडार बिथांमोना बे माराथनाव खारनो थाखाय बाहागो लाफैदों आरो बे माराथनखौ मोनथाम केटेगरि खालामनाय जादों, थाखो राननाय जादों। 22 किल'मिटार, 10 किल'मिटार आरो 5 किल'मिटार। बे मोनथाम केटेगरिनि बा मोनथाम थाखोनि बे खारनाय बादायलायनायखौ बे क'क्राझार नैबे साइन्स सेन्टारनिफ्रायनो जोङो जागायनो नागिरदों आरो बियो जोंनि क'क्राझारल' नङा, जोंनि लवार आसाम एबा जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोद मोनसे गोजोननि बाथ्रा। मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआराव बेबायदि मालाबाबो हाबाफारि जोङो लानो हायाखैमोन। बियो गिबि खेब आरो अल इन्डियानिफ्राय जायफोर एनसिसिनि केडार्सफोर फैगोन बा केडेट्सफोर फैनानै बे खारनायाव बाहागो लाफैगोन बिथांमोना क'क्राझारनि सोमोन्दै मोनथिनानै थांगोन आरो जोंनि बे क'क्राझारनि बा जोंनि बिटिआर ओनसोलनि जि फोरमायथिनाय बा पाब्लिसिटि बियो मास लेभेल गुवार लेभेलाव जाहैगोन। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो बेयाव मोननै जों थेम लादों, रान उइथ केडेट्स, रान फर पिस। बे थेमखौ लानानै बे माराथन खारनायखौ जोङो खुंनाय जादों आरो गोजोनथाव बाथ्राबाव जायफोर बे माराथन खारनायाव बाहागो लागोन बिथांमोना गावनि मुंसाइखौ लिरगोन जे बिथांमोना ड्राग्स बा बेबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिस बिथांमोना खालामा, बेबायदि मोनसे सदबांसा लानाय बिथांमोना गावनि मुंसाइखौ लिरगोन आरो बियो जोंनि भारतबर्षनि आजादिनि अमृतकालनि लाइमोन बिनि मोनसे गोग्गो समाज दानायनि मोनसे बियो हाबाफारि। दा बेखायनो खावलायगोन जायफ्रा बे खारनायाव बाहागो लानो साननानै दङ बिथांमोना दिनै गाबोननि गेजेरावबो रेजिस्ट्रेसन खालामनो हायो आरो बिथाङा फैनानै बाहागो लाफैनो हायो आरो जायफोर जोंनि थुलुंगागिरि, अनसायगिरि आरो जोंनि गागि सुबुं बिथांमोनाबो बे बादायलायनायाव जाफुंसार होनो थाखाय जाहाथे बाहागो लाफैयो आं खावलायदों आरो बे माराथन खारनायखौ जोङो बेखेवनो थाखाय आसामनि दानि गेलेमु बिफाननि मन्थ्रि नन्दिता ग्रावलासा बिथां बायदिखौ जों हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुसुर प्रमद बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। लोगोसे जोंनि बिटिआरनि गासैबो एमएलए, एमएलए, एमपि आरो जों मन्थ्रि लोगोसे बे ओनसोलनि जोंनि जि स्टेक हल्डार्सफोर दङ बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जाहैदों आरो बे हाबाफारिखौ जाहाथे जों मोजाङै जाफुंनो हायो बेनि थाखाय जोंनि लकेल अर्गेनाइजेसन कमिटि दादों, जोंनि क'क्राझारनि मानगोनां डिसि बिथांखौ लाफानानै आरो जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि लोगोसे गासैबो बिफाननि मावफुं बा मावख'गिरि बिथांमोनखौ जों बे हाबाफारियाव बाहायनाय जादों। दा बेखायनो आं खावलायहरगोन जोंनि बिटिआर ओनसोलनि मुङा जाहाथे गोजौ थाङो बेनि थाखाय बयबो बे हाबाफारियाव जाहाथे बाहागो लायो।